हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे डाटा लाबोदों जाय दिनैनि HSLC आनजादनि मोनफ्रोमबो फारिलाइ बेफोरखौ नोंथांमोना बबे इम्पर्टेन्ट टपिकफोरखौ नोंथांमोननो बाहाय खोन्थालांनो नागिरदों मा दङबा बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां बर'आ माबादि गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बहाय मिथिगोन। फैदो फारि गोबाव खालामाजासे जों नायना लानि। दा अदेबानि बयबो साफ्रोमबो मिथिखाबायानो फ्रायानो, अब्लाबो बाहाय गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। दा जिखि जाया मानो जोङो रिजाल्ट होनायनि टाइमा बारग'लांबाय, अब्लाबो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय गासै मोन 14था वेबसाइटफोरखौ जायफोरा नुवाखै बिनिफ्राय लानो हानाय जागोन। बियो एसे लेट जादोंबाबो, नाथाय बिनि उनावहाय अब्लाबो नोंथांमोननो सम मोनैयाव दा बानायनानै होनाय जादों। दा जिखि जाया नोंथांमोनहा जायफोरा नुवाखै नायनो हागोन, आरो नुनायफ्रा मिथिखानायफ्रा नायाबाबो जागोन। बेनिफ्राय जोङो फारि फार्स्टआव दिन्थिनो लांनाय जादों जे फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों गासै एपिआर जादोंमोन एबा फरायसाफ्रा गासै एप्लाइ खालामनाय जादोंमोन 4,19,887 सा। बेनि गेजेरावहाय आनजादाव जिरायनाय जादों 4,05,582 साया, आरो बेनिफ्राय पास जादों गासै 2,29,133 साया पास जादों। आरो आइजो एबा हिन्जाव आरो हौवानि बासिनाय जायोब्ला बाहाय हिन्जावफ्रा गासैयै 54.49% पास जादों, आरो बेनिफ्राय हौवाफ्रा 58.80% पास जादों। टटेल मोननैखौ लायोबा 56.49%आ पास जानाय जादों। आरो केन्डिडेट हिसाबै लायोबा 2,29,133 साया पास जादों। बिनिनो फार्स्ट डिभिजन हिसाबै दङ गासै पास जानाया फार्स्ट डिभिजनाव अल आसाम अल मिडियाम, बेयो 65,176। बेनिफ्राय सेकेन्डआव दङ 99,854, आरो थार्डआव दङ 64,101। बेखिनि पास जानाय जादों। बेनिफ्राय केन्डिडेट एबसेन्ट जादों गासै 14,305 सा, आरो बेनिफ्राय उइटहेल्ड हिसाबै थादों 36 सा, आरो आनजादाव एक्सपेल खालामजादों गासै 209 साया। दा बे मोनसे डाटा। बिनि उनावहाय दङ बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन थांनाय 1989 मायथाइनिफ्राय आरो देग्लायनि 2022 मायथाइसिम जिहेतु रेशिय' एबा पास जानायनि पार्सेन्टेजनि अनजिमा, बेखौ नोंथांमोना बाहाय नुगोन जे 1989नियाव 29.79% पास जादोंमोन टटेल अभारअल। बेनिफ्राय रुजुनायथायाव नायोबा थांनाय बोसोरथामा जोबोर मोजांमोन। आसामनि रिजाल्टआ 2019आवहाय 60.23%आ पास जादोंमोन। बेनिफ्राय 2020आव 2020आव 64.80%आ पास जादोंमोन, आरो थांनाय बारावथ' बे अल एलावमोन 93.10%आ पास जादोंमोन। नाथाय बेनि सिगांनि रिजाल्टखौ नाहरोबाबो देग्लायनिया जोबोद खम, जेराव 56.49%आल' जोंना देग्लाय 2022आव पास जानो हादों। बेनि सिगां 2021खौ दोनथ'नानै गोजौआव नाहरोबा 2020आवनो 64.80मोन, आरो बेनिफ्राय 2019आव 60.23मोन, आरो 2018आव 56.4मोन। दा अब्ला जोङो बुंनो हायो डाउन जादों, जोबोद डाउन जादों। बेनिफ्राय आरोबाव जोङो बाहाय नुनो मोननाय जागोन डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों गासै बेसेबां पार्सेन्टेज। बाहाय गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन आरो स्क्रिनशटबो लानो हानाय जागोन। जिखिजाया बरपेटानिफ्राय 70.7, बेनिफ्राय बङाइगाव 43.05, बेनिफ्राय दङ बाक्सानिफ्राय 66.59, बेनिफ्राय चिराङावनो बयनिख्रुइबो खमसिन बुंजायो 34.27%, जोबोद खम आरो जोबोद गाहायथार, दुखुनांथाव बाथ्रा। बेनिफ्राय काछाराव दङ 43.03, बेनिफ्राय दङ धुब्रि 48.14, बेनिफ्राय दङ दरंआव 69.7, बेनिफ्राय धेमाजियाव दङ 85.46। दा बेबायदिनो गुबुनफोरनि दङ, नोंथांमोनहा बेखौ नायना लानो हानाय जागोन। दा मेक्सिमाम हिसाबै लायोबा नुगोन जोङो बाहाय 85% दङ मोनसे, बेनिफ्राय 85आनो बांसिन होनजायो धेमाजिनिफ्राय। बेनिफ्राय 81 दङ डिमा हासाव, बिनिफ्राय मा होनो टटेल लायोबा 56.49%। दा बेनिफ्राय जोङो आरोबाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बाहाय केटेगरि वाइज, माने जेनेरेल SC ST कास्ट बादियै जोङो बेसेबां मोनगोन बाहायनाय। जेनेरेल हिसाबै टटेल पास जादों 58.77%, OBCआ जादों 57.54, बेनिफ्राय MOBCआ जादों 55.40, आरो SCआ जादों 46.61। ST प्लेन हिसाबै जोंनिफ्राय जानो हादों 63.75, एसेग्राब गाज्रि नङा गुबुनफोरनि रुजुनायाव। पार्सेन्टेज हिसाबै 63.75% ST प्लेननिफ्राय जानो हानाया। बेनिफ्राय ST हिल्सनिफ्राय 54.17, बेनिफ्राय TG बेयो 25.67, आरो बेनिफ्राय
CWSN बेनिफ्राय 42.86% पास जानाय जादों। जोबोद खम खामोन बिसोरनिफ्राय अदेबानि जायखिजाया हाइएस्ट पार्सेन्टेज लानानै पास जानो हादों केटेगरि बिथिंनिफ्राय ST प्लेननिफ्राय। बे टटेल ST प्लेननिफ्राय टटेल पास जानाया जाहैबाय 59,318 टटेल एफियारा। बेनिफ्राय पास जानाया जाहैबाय टटेल ST प्लेननिफ्राय 37,815। दा बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन मिडियाम हिसाबै 80%निफ्राय बांसिन लाखिनो हानाय साबजेक्टआव मोनफ्रोमबो साबजेक्ट हिसाबै बाहाय गुबुनफोरखौ बुंथ'वाबाबो बर' MIL साबजेक्टआव 80%निफ्राय बांसिन लाखिनो हानाया जाहैदों बाहाय 2,146 सा। 2,146 साया MIL साबजेक्टआव 80निफ्राय बांसिन मोननो हानाय जादों। आरो बाखि गुबुन साबजेक्टफोरनियाबो बेयाव दं, बेफोरखौ बुंथ'लिया। बेनिफ्राय आरोबाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बाहाय मोनसे डाटाबाव बाहाय दङ स्टार मार्क्स आरो डिस्टिंक्सन मार्क्स मोननो हानाया जाहैबाय गासै जाय मेल आरो फिमेल मोननैखौ टटेलखौ लायोबा डिस्टिंक्सना 8,373 आरो बेनिफ्राय स्टार मार्कआ मोननो हानाय जादों 14,047 सा गथ'फोरा फरायसाफोरा। बेनिफ्राय दङ फार्स्ट टप 10 रेंकनिफ्राय नोंथांमोना नायोबा नुगोन फार्स्ट पजिशनाव मोननो हानाय जादों। बेखौ फरायगोन नोंथांमोननि थाखाय नुनो मोननाय जादों जे रक्तपाल सयखिया जाय 597% मोननाय जादों लखिमपुरनिफ्राय। सेकेन्डआव सासे, बेनिफ्राय बेयो जाहैबाय भुयासि मेधि, बिथाङाबो 596 मोननो हानाय जादों टटेल मार्क्स नलबारिनि। बेनिफ्राय थार्ड पजिशनाव साथाम, फर्थ पजिशनाव साब्रै, 5 पजिशनावहाय मोननो हादों साब्रै, 6आव सानै, 7आवहाय साबा। दा बेबायदिनो 8 पजिशनावबो गोबां बुरजा दङ, 8, 9, 10 हालागै गोबां बुरजा दङ। दा बिसोरबो टप 10 लिस्टआव मोननो हानाय जादों। नाथाय दुखुनांथाव बेफोर गासै जोबोद बुरजा होननानै बुंसेयावबो बर'निफ्राय सासेबो बेखौ आवग्रिनो हानाय जायाखिसै। दा बेनिफ्राय फैदो फारियै नुनो मोननाय जागोन हाइएस्ट मार्क एबा 100आव 100 मार्क मोननो हानाय माने साबजेक्टफोरनि सायाव खैजोन दङ बेखौ नायोबा नुगोन। एसामिसनिफ्राय 39 एसामिस साबजेक्टआव 39 केन्डिडेट बिसोरा मोननो हानाय जादों 100आव 100 आरो बर'निफ्राय बर' MIL साबजेक्टआव मोननो हानाय जादों गासै 14 केन्डिडेट्सफ्रा 14 सा फरायसाफोरा 100आव 100 लाखिजोबनो हानाय जादों। आरो रल नाम्बार वाइस गासिबो दंजोबो। बेनिफ्राय गुबुन साबजेक्टफोरखौबो नायनो हानाय जागोन। मेथामेटिक्स इलेक्टिभ बेनिफ्राय गासै 2,953 एडभान्स मेथामेटिक्सआव बेबायदि 100आव 100 मोननो हादों। दा गुबुन साबजेक्टखौ बुङाबाबो बर'खौ नोंथांमोना नुबाय गासै 24 साया मोननो हानाय जादों बेनिफ्राय। दा बिनि उनावहाय गासै गुबुन साबजेक्टफोरखौ नोंथांमोनहा बेखौ बुंथ'नाय जाला, गोबाव लागोन, समा जोबोद बुरजा। दा बे हिसाबै बुंथ'नाय जायाखिसै। बेनि उनावहाय आरोबाव मा दं नोंथांमोना दा लासै खोनासंबा मिथिनो हागोन फारियै। दा दुखुनांथाव बाथ्राया बिसोर जोंनिफ्राय टप 10आव रावबो आवग्रिनो हायाखिसै। थांनाय बोसोरनि बा सिगांनिफ्रायनो माने खमायबोगासिनो बर'फोरनि लेखा फरायनाया फ्राय डाउन जाबोगासिनो। गोबां जेंना दङ बाहाय सावरायोबा गोबां जाहोनफोर ओंखारलांगोन। दा बेखिनिमोन। आरो बेनिफ्राय जोङो नायोबा नुनो मोननाय जादों जे 2013निफ्राय 2022 मायथाइसिम जोंनि जितु पार्सेन्टेजनि पास जानाय बेनि मोनसे रेसिअ'आ जोबोद खमायलांबोदों। बा सिगाङाव थांनाय बोसोरथाम सिगाङावहाय जोंना दावखोदोंमोन 1:1सिम। 1:1नियाथ' बयबो मिथिखागौ। अब्लाबो 1:1निखौ लायोबा दा रुजुयोबा जोबोद गाहायाव दंफैसै। दा बे मोनसे। दा बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो लाबोना होफैदों। आरो बिनिफ्राय बर'फोरनि टप 10 रिजाल्टखौ जों दासिम मोनथ'नो हानाय जायाखै। जेब्ला मोनगोन नोंथांमोना चेनेलाव आपडेट मोननाय जागोन कमिउनिटि टेबाव। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।